दालाय माथो आदाय लुग्रा दिनैसो मिथिबाय आरोना आदसा नोंबो हिनजावसो आरोना सल'गोफोर गिबियावनो बयखौबो बरायग्रोनाय जाबाय स' बे हिनजावखाया आरोना एल'ग्रा दाखो माने गुवाहाटियाव थांनानै ओरैबायदि जाबाय होनदों आरोना जोबोद मिनिथावनाबो नायनोबो इन्ट्रेस्ट आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ दख'नाबो गाना माबो गाना दोनखुमाबाय ए एल'ग्रा दा नोङो दख'नाबो गाना माबो गाना माखौथो दोनखुमाबाय थाखो एब्रा नायनोसैलै आंबो नायनो लुबैथारबाय दोनखुमाबाय थादोंमोन आरोना नोङो डायल'ग्रा देब्रा नोंबो खिथादो आब' माखौथो दोनखोमाखो जोंबो नायनो लुबैथारबाय जल्दी हिनजावसोमार आरो नोङो मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है ए माथो एल'ग्रा दाखो हिनजावसो होनबाय आब'आलाय आयौ एल'ग्रा दा नोंथाङा हिनजावसोमार नामाफ्रा बेसोर बियो बे फट'आ सोर जेनेबा नोंबो हिनजावसो आरो आदसा अरे कहना क्या चाहते हो माला प्रेगनेंट जाखो नोंलाय हा दा माथो प्रेगनेन्ट जानो आयौ प्रबसलाय माबायदि जाथारगोनब्रा हैद नंगौ नालाय आब' नंमारगौ दा आयौ माला प्रेगनेंट जाना दोनखुमायो होमबा फाग्ला बिदिजों जायो ना गुवाहाटियावसो मानिलायबाय नामा आदा एल'ग्राया गुवाहाटियाव फाननानै प्रेगनेन्ट